खुलुमबाय स्टुडिय'आव आं फिनिकां ब्रह्म UPPL राजखान्थि दोलोआव जगदान आरो जगदान थारैनो UPPL दोलोआ देरहामारसिगोन नामा? प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव सानफा मोनफा जयनिं हाबाफारिखौ जों नुनो मोनबोबाय थागासिनो दं। बेबायदिनो बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव UPPL दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सा 1174 नि बांसिन सोद्रोमाफ्रा UPPL हान्जायाव जगदान। क'क्राझार जिल्ला UPPL बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव मोनसे मेलनि गेजेरजों गुबुन गुबुनाव थानाय रायजो राजाफ्रा BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव सा 1174 नि बांसिन UPPLआव जगदान जायो। बे हाबाफारियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे BTRनि मावफुं सोद्रोमाफोर MLA लरेन्स इस्लारि आरो UPPL हान्जानि मावफारियाफ्रा बाहागो लादों। गाव ब्लक कमिटि UPPL नि मोनसे गिदिरथार जयनिं प्रग्राम बेवहाय खुंदों। जों बेवहाय बाहागो लाफैदों आरो बनरगाव ब्लक कमिटि UPPL आ गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दङ आरो दिनै 11 जौनिख्रुइ बांसिन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जयनिं जानाय बे हाबाफारियाव फैनानै आङो गोजोननाय मोनदों आरो जोंनि मोनसे दालाय हिसाबै बे ब्लक कमिटिया जिखिनि खामानि मावदों रायजो राजानि बिनि मोनसे अनसायनाय मोनदों बेखौ जोङो नुनो मोनदों। बेयाव मोनसे क्लियार पिक्सार फैदों जे फैगौ बिसायख'थियाव जे बनरगाव समस्तिया UPPL आनो देरहासिगोन बिनि क्लियार मोनसे पिक्सार दिनै नुनो मोनदों। गोबाव सम बेवहाय BPF नि बिजाथि देरहादों आरो बिथांमोना नांगौ बायदि खामानिफोरखौ रायजो राजानि मावबोनो हायाखै, जायनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय दुखु मोननाय फैदों आरो बिनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय जइन जाफैदों UPPL आव। आरोबाव जों खोनानो मोनदों आरोबाव हाजार हाजार रायजो राजाफ्रा बेवहाय जइन जाबावगोन आरो आङो दिनै 40टा समस्तिखौ बेरायनानै बेखौनो नुदों जे फैगौ मास मोनसे मोननैनि उनाव बे 40टा समस्तियावबो UPPL नि जि सापर्टार बियो 60% निख्रुइ बांसिन जानो थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय जियानो बिसायख'थि फैया मानो UPPL नि बिजाथिया जोबोद मोजां भट लानानै देरहागोन बेयो रोखा जाबाय आरो बनरगावआवबो UPPL नि बिजाथि देरहागोना सम्पुर्ण भाबै जों नायोब्ला रोखा जाबाय। दिनै गोबांथार लोब रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव जयन जाबाय। साबेसे आरो बबे बबे दोलोनिफ्राय जयन जाफैदों? जोंनि बनरगाव ब्लक दिनै बिराद गिदिर जयनिं जादों। मानोना जोंनि बनरगाव ब्लक हिसाबै 13टा प्राइमारि दं। 13टा प्राइमारिनिफ्राय बहुतखिनि जोंनि BPF दलनि आरो कंग्रेस दलनिफ्राय माखासे जयनिं जाफैदों। गासै जोंनि 13टा प्राइमारिनिफ्राय जे जों मोननाय मथेबा दिनै 1147 जिखिनि बिजाथ माबाफोर दं मा होनो बेखौ जे भटार्सफोर दं बिथांमोना जोंनि दलखौ मोजां मोननानै UPPL दलखौ मोजां मोननानै बिथांमोना जयन जाफैदों। जों बिसोर आदरनि खालामो आरो वेलकाम खालामो। बिथांमोना बबे बबे दोलोनि सोद्रोमामोन? ओरैनो बिथांमोना BPF दलनिफ्राय फ्रायनो बिथांमोना बिबानगिरिबो दंमोन, माखासे BLT एक्स BLT बिथांमोना जयन जाफैदों आरो माखासे खाथि खालानि जायखि दतमानिफ्राय माखासे जयन जादों। गासै जयन जानाया जाबाय 1147 बिसोर गासै जयन जानाय जादों। आथिखालाव UPPL बनरगाव ब्लक हिसाबै माबायदि थासारियाव दङ? दा बनरगाव ब्लक हिसाबै फैगोन 2025 जायखौ होनना बुङो जे BTCनि बिसायख'थि जानो थांगासिनो दं। जोङो बनरगाव हिसाबै जोङो दा स्टेबल दं, जा देरहानायनि लाइनाव दं। मानो होनना बुङोब्ला थांनाय जे MP नि इलेक्सन बिसायख'थि जाना थांबाय बे बिसायख'थियाव नायोब्ला जोङो 3000नि बारायाव जोङो देरहाना दंखायो। दा बेखौ नायोबा दा जों नायोबा जे प्रमद बर' सार दैदेननाय जे गभर्नमेन्टखौ मोजां मोनो, जेखिनि खामानि मावनायखौ मोजां मोनो, सान्थि परिबेस जिहेतु फैबाय जिहेतु बेखौ लानानै रायजो राजा मोजां मोननानै दिनै लोब लोब जे खोमसियाव माबा लेन्थन दोननायाव जे एम्फौफ्रा बारस'नायफोर बायदि बेफोरबायदि रायजो राजाफ्रा दिनै मोजां मोननानै गावसिनो जेखिनि बिबेकखौ लानानै गावसिनि साननानै जे UPPL दला मोजां होनानै फैनाय जादों। स्ट्रं केन्डिडेट जाय BPF निफ्राय गोबाव सम आथिखाल बिथाङा BJP आव दङ। जों बे गावसिनि बिथांमोननि साननाय ओरैनो बिथाङाबो जिहेथु जोंनि UPPL जों जिहेतु मित्रता जुथ जोङो दल हिसाबै जिहेतु दा मित्रता जुथ दङ जे BJP-आबो जिखिनि खामानि मावनो गावसिनि लाइनाव दङ आरो जों UPPL हिसाबै जोंनि दलखौ जिखिनि मजबुत खालामनांगौ जोंनि दल हिसाबै जोंहा मावगासिनो दङ।
दा जोङो बाहाय खुनु फाराग गैया गावसोरना गावसोरखौ मावथों थेवब्लाबो जोंहा जेखिनि डेभेलपमेन्टेल माबा खेथ्रआव जायखि बिसोरजों समान समान जोङो मावलांबाय थादों डेभेलपमेन्ट खेथ्रआव जयेन जाबावगोन नामा फैबाय थानाय समाव ओरैनो दा जों साननायाव नुहुरनायाव ओरैनो दा दिनै फैनो हायाखैनो माखासे बहुतखिनि मानसिफ्रा जेखिनि फैनांगौ होननानै बुंदोंमोन जेखिनि बिथांमोना फैगोन जा उननि माबा जेखिनि इलेक्सना खाथि फैगोन जों निस्सय जोङो फेट दङ जे बागाननिफ्राय अनेक रोखोम मानसिफ्रा आरो दरामारि हेखायफोरा बे ओनसोलनिफ्राय रायजो राजा बिथांमोना जेखिनि जोंनि आसनिखौ जेखिनि होनायखौ मोजां मोननानै जे प्रमद बर' सार दैदेननायनि जे गभर्नमेन्टखौ मोजां मोननानै बिथांमोना फैनो होननानै जे खोथा होदों दा निस्सय बिथांमोना जों वेलकाम खालामगोन फैथों जोंनाव रावखौबो जेखिनि दम माबा बेखौ दम होनानै एबा सोरखौबा माबानानै जों लाबोनाय गैया